दिनै आंनि न'खरावहा सफैनाय प्राइम 24नि रिपर्टार नोंथांमोननिसिम आंनि साबायखर थाबाय। आं दा बर्तमान मरिगांव जिल्ला बाथौ गौथुमनि आफादगिरि बिफानाव दं। आंनि मुङा जाबाय मुश्री महेन्द्र ब्रह्म। आं साननैसोनि सिगाङावहा बिसेसकरि जोंनि बेयाव मोनसे फोरबो दंमोन 24 जेठ मांखोनि 25 तारिखआवहा आंनि न'खरावहा मरिगांव जिल्लानिनो सानैसो सोद्रोमा फैनानै आंनिफ्राय मरिगांव जिल्ला बर' साहित्य सभानि आफादगिरिनिफ्राय सहि लानानै जिल्ला एबसुनिफ्राय सहि लानानै आरो लोगोसे जिल्ला बाथौ गौथुमनि आफादनिफ्राय सहि लानानै मरिगांव जिल्लायावहा बर' कासारि काउन्सिलनि फ्राय जोंनि बे मरिगांवआव सासे GM मेम्बार मोननो थाखाय बिथांमोना खाबु मोननाय बायदिहाय बाथ्रा बुंनानै आंनिफ्राय सहिखौ लानाय जादोंमोन। नाथाय बे सहिखौ लानाय सानसेनि उनावसो आं मिथिनो मोनबाय दि जे बिथांमोना मोनसे सेटिं बायदि खालामनासो जे आंनिफ्राय बे बिथांमोना सहिखौ लानो फैदोंमोन। मानि थाखाय बिनि उनावहा जेथिया बे रादाबा बे सहि खालामनाय रादाबा जेथिया वाट्सएपआव जेथिया फोसावनाय जायो होमबासो आंखौ जोंनि मरिगांव जिल्लानि जा सासे गोदानै PM सायख'जानाय बिथां मोनस्रा बसुमतारी आंखौ फन खालामना सोंदोंमोन। लोगोसे मरिगांव जिल्ला UBनि आफादगिरि बिथां शंकर बसुमतारी आरो लोगोसे जोंनि मरिगांव जिल्ला बाथौ गौथुमनि लेङाइ नेहाथारि बिथां जयन्त ब्रह्म बिथांमोना सोंनायावहा आं बिथांमोननिसिम आं फोरमायहरबायदि आंनि हयथ' बे गोरोन्थिबो जानो हागौ। नाथाय आं मरिगांव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिफा आफादगिरि हिसाबै बिथाङा सहिखौ होनाय होननानै बुंनायावहा बिथांमोना बिथांनि सहिखौ खिथिनायावहा आंबो जेबो सानालासेनो आंनि सहिखौ आं होनाय जादोंमोन। नाथाय बे होनायावहा आं दा सानना मोनदों आंनिनो एसे गोरोन्थि जादों होननानै। आं नाथाय बे सहिखौ होनायाव आंनि केबिनेट पर्यायनिफ्राय बा केबिनेट जनानै आं आल'सना खालामनानैसो बे सहिखौ होनो नांगौमोन। बेनिखायनो आं गासै मरिगांव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ सिबियारि राजा रानिसिम आंनि निमाहा बिनाय थाबाय। लोगोसे आंनि मोनसे हांख्रायनाय थाबाय जाहाथे बेबायदिहाय सोरबा बिजाथिया फैनानै जोंनि माखासे माहारियारि गौथुमनि आफादगिरि नेहाथारिनिफ्राय NDFB बा फरायसा आफाद बा UPBनिफ्राय सोरबा जुदि बिजाथिया फैनानै जेरैबायदि सहि नामाय बियो बे सहिफोरखौ जों जा माहारिनि बा जा गौथुमनि बा जा बिफानाव जों आफादगिरि नेहाथारि थागोन बे आफादावहा जों केबिनेट पर्यायाव जों आल'सना खालामनानैसो सहिफोरखौ जों होनाया जाथों होननानै आं नोंथांमोननिसिम खावलायनाय थायो। लोगोसे आं मिजिंथियो जे दा जोंनि बर' कासारि काउन्सिलनिफ्राय जोंनि मरिगांव जिल्लायावहा जा सासे सोद्रोमाया गोदानै PM सायख'जाना फैदों आं बिथांनिफ्राय जोंनि मरिगांव जिल्लायावहा जेसेबांखिनि बर' रायजो राजा दङ बिथांमोननि जा मावनो गोनां खामानि बे खामानिफोरखौ जों गासैबो जों माहारियारि गौथुम हिसाबै जों ज' जानानै जों सावरायलायनानै जोंनि मावनो गोनां माखासे खामानिफोरखौ मावगोन होननानै आं बिथांनिसिम आंनि सुबुरुन थाबाय। आं बिथांखौ खावलायनाय जायो। लोगोसे जों जेसेबांखिनि गौथुम दं जों बे गौथुमफ्राबो जोंनि जिथु मावनो गोनां खामानि बे खामानिफोरखौ जाहाथे जोङो मोजाङैनो जाहाथे जोङो सावरायलायनानै जों जाहाथे जों आसाम माहारिनि मादावनो जों बर' माहारि हिसाबै जों जाहाथे मोजां खामानि मावनानै साहित्य सभानि बेलायावनो जाथों बा जों धोरोमनि बेलायावनो जाथों बा जों एबसुनिफ्रायनो जाथों बा जों जि खामानि मावनो थाङो जों समाजनि थाखाय जाहाथे जों गुबुन समाजा जोंनि बे खामानिफोरखौ न'खराव फैनाय सानथाम सानब्रैसो सिगाङावनो बिथांमोना आंखौ फन खालामगासिनो दंमोन जे जोंनि मरिगांवहा सासे GM मोननो हानाय मोनसे खाबु दं। जे बिथांमोना जादोंमोन जोंनिनो लोब्बा जों लोगोसेयैनो थानानै जों गौथुमनियानो जाथों बा सभानियानो जाथों जों जातिनि खामानि मावनाय बिथांमोना सोद्रोमामोन। बिथांमोनानो जादों सासे लोगो फोरोंगिरि रुपेन बर' आरो सासे दिलीप बर' आरो सासे लोगो सोद्रोमा गौथुमारि मावगिरि बिथां गणेश बर' बिथांमोना आंखौ गले गले फन खालामनानै बिथांमोना फैनायावहा आं बिथांमोननि जिथुनिखि खेंखाय बिलाइ बे खेंखाय बिलाइयावहा नागिरनानै मोननाय बायदि बिथांमोना खेंखाय बिलाइयावहा मरिगांव जिल्ला बर' साहित्य सभानि आफादगिरिया जेबो हेंथा होआलासेनो बिथांनि सहिखौ होबाय होननानै बुंनायावहा आंबो बिफा आफादनि आफादगिरि हिसाबै होनायावहा आं बे सहिखौ होनायाव जेबो आं माने साननाय जायासै। बे जिथुनिखि आं
सुनिखौ होबाय दा बे सुनिखौ होनायावहा आंनिनो एसे गोरोन्थि जालांदों बेनिखायनो आं मरिगांव जिल्ला बय राजा रायजोनि खाथियावहा आंनि निमाहा बिनाय थाबाय।